खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनायनो थाबाय दा बे समाव नोंथांमोन माखासे गोदान आपडेट लानानै फैबाय जोङो बे भिडिअ जोङो सावरायगोन BTC नि CSB बर्डखौ सेफायमारबाय नामा जुदि सेफायबायब्ला BTC गभर्नमेन्टआ साख्रिखौ बेसे गोबावनि उनाव होनो हागोन आरो साख्रि ओंखारथ'गोना थोआ BTC सेक्रेटारि फरेस्टार फरेस्ट गार्ड LPU PGT PhD नि बिथांमोननि साख्रिया मा जागोन आरो लोगोसेनो हानि पाट्टाखौहाय सोर सुबुङा मोनगोन बे गासैखौबो जोङो बे भिडिअ जोङो सावरायनो थांगासिनो दङ गिबियावनो बयनिसिमबो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि बे इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दा जोङो गिबियावनो सावरायगोन UPPL सरकार बा प्रमद बर' सरकारजों जाजानाय CSB खौ थारैनो सेफायमारबाय नामा हाग्रामा महिलारि बिथाङा मैया प्रेस मिटनि गेजेराव बुंदों जे जोङो CSB बर्डखौहाय डिजल्भ खालामबाय होननानै CSB बर्ड एबा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड बेयो जाबाय मोनसे टेम्परारि बर्ड आरो बेखौहाय गासै 5 इयार्सनि थाखाय एपइन्ट होनाय जायो आरो बेखौहाय बिथांमोनखौ गभर्नरासो एप्रुभ खालामनानै बिथांमोनखौ एपइन्ट होयो नाथायब्ला बिसोरो टेम्परारि बर्डब्लाबो 5 इयार्सनि थाखाय गभर्नमेन्टनि बडी आरो नाथायब्ला जोङो सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला प्रमद बर' एबा UPPL जों दाजानाय बिथांमोननि बे CSB बर्डआ गासै 2 बोसोरल' जादोंमोन आरो बिथांमोननिया 3 बोसोर दंबावोमोन होननानै दा खोथाया बेसो जे जेब्ला प्रमद बर'आ 2020 बा 2020 आवहाय सरकार दादोंमोन UPPL सरकार अब्ला BPF नि CSB बर्डआबो बे टाइमावहाय 2 बोसोरल' जादोंमोन आरो BPF नि CSB बर्डआ गासै 3 बोसोर दंबावोमोन होननानै जोङो खोनानो मोन्दों आरो जेब्ला प्रमद बर' बिथांमोननि जेब्ला CSB बर्डखौ सेफायनानै गावसोरनि UPPL दोलोनि गोदान बर्ड दानो नागिरदोंमोन अब्ला BPF पार्टिजों जाजानाय एबा हाग्रामा महिलारि बिथांजों जाजानाय CSB बर्डआ हाइकर्ट केस होदोंमोन होननानै जोङो खोनानो मोन्दों होदोंमोन जायनि थाखाय प्रमद बर'आ 3 बोसोर माने जेबो गभर्नमेन्ट जब रिक्रुटमेन्ट होनो हायाखैमोन दा रायजोफोर बिदिब्ला साननांगौ खोथाया बेसो जे प्रमद बर' बिथांजों जाजानाय CSB बर्डआबो हाइकर्ट केस होयोबोला जिफोर रिजाल्ट हायनो गोनां ग्रेजुवेट लेभेल HS लेभेल बा गेट 4 बे गासैबो रिजाल्टआ बिदि पेन्डिं जासिगोन नामा रायजोफोर गभर्नमेन्टआ जाबाय मोनसे टेम्परारि बियो माने 5 इयार्सनि उनाव चेन्जेस जाबाय थायो नेक्स्ट 5 इयार्सआवबा सोर फैगोन बा नेक्स्ट 5 इयार्सनि उनावबा सोर फैगोन रावबो जेबो बुंनो हाया मानो होनब्ला जाय जे पलिटिकेल पार्टिया इलेक्सनाव देरहायो बिथांमोनानो बिदि गभर्नमेन्ट दानो हायो बिदिब्ला थांनाय 5 बोसोरावहाय प्रमद बर' बिथाङा जिफोर साख्रि होदोंमोन GT PGT LPU PCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड बे गासैबो बिदि साख्रिफोरा बिदिबा दानजायोब्ला बिदिबा नेक्स्ट जुदि गभर्नमेन्टआवहाय जुदि गुबुन गभर्नमेन्टआ जुदि फैयोब्ला बिदिबा बे दा जुदिनोखि कारेन्ट गभर्नमेन्टआव दङ मोनाबो साख्रि होयोब्ला बिदि दानजानाय बा इलिगेल होननानै बिदि बुंजानाय जागोन नामा BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौसो बे खावलायनो सानदों जे नोंथाङा मोजाङै बिदि इनकुवेरि खालामनानै जायफोरा लिगेलाव लादों ना इलिगेलाव लादों बेखौ नोंथाङा मोजाङै नायनानै बिथाङा बिदि एक्सन लागोन लोगोसेनो जायफोरा लिगेलाव लादों बे गासैखौबो जाहाथे जि जबखौनो मावबाय थादों बिथांमोनखौ गासैखौबो बिदि मावबाय थानो होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ जों मोनथिहोदों जे मैया जि एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं जानानै थांबाय बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव माखासे थांखिफोरखौ लानाय जाबाय जायफोर बिथांमोन बा जायफोर रायजो राजाफोरा सरकारि हायाव रायजो जानानै दङ बे रायजो राजाफोरनो थाबैनो मैयादि हानि पाट्टाबो राननो थांगासिनो दङ आरो बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बेखौबो मिथिहोदों जे थाबैनो बिथाङा माखासे कमिटिफोरखौ दानानै थाबैनो मैयादि हानि पाट्टाफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होगोन होननानै थारैनो फैबाय थानाय दिनावहाय BJP आरो BPF जोंहाय एलायन्स जागोन नामा मैयानि सानावहाय बिजित गोरा नार्जारि बिथांखौहाय डेपुटि स्पिकार हिसाबै फोसावनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो लोगोसे मैयानि दिनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौबो मोनथिहोदों जे फैबाय थानाय सानावहाय NDA जों बिथांमोना थागोन ना थाया बे गासैखौबो बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों डिसिसन लागोन होननानै बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों मोनथिहोदों बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबोला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आसा खालामो नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै